हेलो लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायहरबाय लोगोसे आसा खालामो नोंथांमोनखौ मोजाङै दङ होननानै दिनैनि खौराङा जाहैबाय गासै बे करona भाइरासनि सोमोन्दै जाजोबगोन नोंथांमोना माने गोबाव सम जाबाय बेखौ मिन्थियो आरो सोरबाया मिन्थिखादों अननानै नोंथांमोना बेखौ लाइन नायलांबानो जाबाय जाय मिन्थियाखै आरो मिन्थिखानाया नायाबाबो जागोन माने जोंनि करona भाइरासआ अबेबा कान्ट्रियाव माने एसे नर्मेल जाबाय आरो अबेबा गोबाङैनो जादों आरो जोंनि भारत हादरावबो दा गोदान केस मोनफिनाखै दा नोंथांमोना नायफिनदो नायलांदो दिनैनि गासै खौरां से नाम्बाराव नाय गासै बुहुमाव करona भाइरासजों 1,60,818 थैबायनो बुहुमाव गासै थैनाया 1,60,000 जाबाय दे 1,60,818 जन थैबाय दे ओमफ्राय 2 नाम्बाराव नाय दासिमाव गासै बुहुमाव 23,33,240 बे बेरामा जाबाय आरो थैनाय नङा दे बियो 23,33,240 जाबाय दे ओमफ्राय 3 नाम्बाराव नायनि इन्डियायाव दासिम बेसेबांनो 16,365 जाबाय आरो लोगोसे थैनाया 521 नो गोदानै इन्डियायाव मोननाय जाथ'वाखै माने गोदान केसेस मोनाखै दिनै बेनो आरोना जेबो मोनथ'वाखै दा लांदाङै दंथ'यो नाथाय दायो मोननोबो हागौ दसेनि उनाव 16,000नि बारा जाबाय दे जोंनियाव 521 थैजेनबाय आरो नैबे बहुत गोनांथार दे नैबेखौ जों मिन्थिना लानांगोन 4 नाम्बारनिखौ बुहुमनि मादाव USA आ इटालिनिख्रुइ बांसिन जाबायनो जोङो दाख्लै मिन्थिबाय थादोंमोन इटालियाव बहुत मानसि थैबाय होननानै नाथाय दिनै इटालिनिख्रुइ USA आसो बांसिन जाबाय दे नायनै USA आव बेसेबां थैखो आं डाइरेक्ट थैनायखौल' होदों दे USA आव गासै 39,015 जन थैबायनो मिन्थिबाय 39,015 जन थैबाय दे USA आव सेकेन्डआव मा दङ नै इटालि दङ दे 23,227 थैबाय इटालियाव 23,227 थैबाय ओमफ्राय नायबावदो नै स्पेनाव बेसेबां थैखोनो 20,639 थैबाय दे 20,639 ओमफ्राय दाना फ्रेन्सआव नायदो नै 19,323 जन थैबाय ओमफ्राय UK आव 15,464 थैबाय बेनो दे बुहुमाव नायलाय बेसेबां थैखो आरो गुबुन गुबुन माबा हादराव दंबावो दे बिदिनो 300 जन 400 जन 500 जन 4,000 5,000 6,000 बेबायदि दाबो माबायाव मा होनो चाइनायाव दाबो 4,000 दं दे 4,000नि बारा मानसि थैयाखै दाबो आपडेटआव आं बहाय होथ'वाखै नोंथांमोननो बिदिनो दस्रायाव एफा आरोना 1,000 2,000 3,000 100 जन 200 जन बिदि बहुत दङ नाथाय बे हाइस्ट बुहुमनि मादाव थैनाया बिसोरनो दे USA नाम्बार 1 सेकेन्डआव इटालि थार्डआव स्पेन फर्थआव फ्रान्स ओमफ्राय 5आव UK बिसोरनो हाइस्ट दे बिसोर 10,000नि गोजौआव गोजा नायलायब्ला 40,000 थांसै 39,000 थांबाय USA आव दिनैनि भिडिअआ बेखिनियासै नोंथांमोना मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय